Hello everyone, welcome back to Sia Vlogs. So दिनै खालि फुजा आरोना जोङो थालिर गायनो नागिरदों दा गासिबो हैप्पी दिवाली ओमफ्राय दिनै मालाय हनै बयहाबो गायखांजोबलाय लांसै जोंहा दासो मोनालायबाय खोमसि जांबाय आरोना केमेरायाव खायसे हमनो हायाखै दसे थाबानो डाइरेक्ट स्ट्रप थांसिगोन ओंखायनो दा नै हाखु दाखु गायनो नागिरबाय जोङो मालाय दस्राफ्रा गायखांजोबलाय लांबाय जोंहा दासो लाइट थाइट साजायजोबखाबाय दा मोनाबासो जोंगोन खालि थालिरल' गायनांसिगौ आरो स' हनै थालिर गायग्राफ्रा जोंना हिनजावफोरसो थालिर गायग्रायानो आहा आराम नायनोसै आरो माबायदि जावदों जावखुगासिनो आरोना हायानो गोराथार ओरैबो नै बेना आं जावफ्रामखानायसो साला गाव जावनाय बायदि देखेफ्लालायथारदों बांसिन र' फुरनोसै बम गावगोना गावा नोङो गावनो रोङा गियो मालायफ्रा गायखांजोब्बाय नै जोंहा दाबो गायजेनाखै दासो जावगासिनो दङ ओरै सासे जावदों ओरै सासे जावदों नै लागायदोलाय इसिबिया दे माबार जाव मोनालायसै नै जायालै नै केमेरायावहायसो स्रां नुदों नङाबा मोनालायसै खोमसि जाबोहांबाय मालायफ्रा गायखांजोब्बाय जोंहा दाबो गायगाखै नै होख्लायबाय जावनाया दसेनो बिराद गोथौ नै बेना मालाय फ्लेसलाइट सेरहरलायनानै नायहरबावनोसै आङो वाब देन्जारसो दाननायाव नै फिनो मालाय नै सियामोना गेलेगासिनो आखाइयाव दानफ्लांगोन वा होथारदों दाननाया गारां दाननो एबार नोंनि उनाव वाह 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 आयौ माथो मावजिनिफ्रायसो गिदिरसिन थालिर जाबाय सिनजायासै ना जाबाय जाबायलै जाबाय जोंहा नै गायखांजोब्बाय थालिरखौ खालि फबनांसिगौल' आरो दा खस्थ' थिखोबाय आरोना जोङो सानैजों दा थालिरखौ जोङो गायखांजोबखाबाय दा खालि फबनांसिगौल' आरोना स' होमबा जोङो थाब थाब फबना लानोसै दा मोजां जाबाय नैबे ओरै फैलायलायनाय गेट बायदि दा मोजां थानानै थाबाय स्किन बुथुवासो माया गोलैखो नानि गोलैयाखै जेबो गोलैयाखैनो ना ओइ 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 Halo. Hei. Wah, ini kompor tolong. Nani? मा खालामदों? हा? हा दांदोंना? हाजों गेलेनाङा दे। थुखैजागोनबो दुगैना दुगैया नोङो? मानो? रकेट गावनो नागिरबाय नै जोंना जुगार खालामबाय रकेट गावनो थाखाय बाव अन्थाइसो सोग्रोबाय मानो होनबा नै बियो नांथानांगोन नालाय मा जाखो बेलाय र' मामि मासे गावसिनो मोजां दाउ गैला
बेयावनो मानो फिनो फैयासै बे आलुसो खनसे लाबोलाय दे क्या हुआ Hikari, this is last, no boom. 니치야 만나러 당나네 까오이다 지금 어디 이제 삼매로 Mami. Lòng được biết 할아버지 사우르 능하다 Ayo, Cia, ni Cia, belai deng. Juga mau juga filem. Kali pujayau. Cia, ni Cia, ya yang kerkaya. Cia, ni Cia. Ya ya. Wow, bom kau grab nih. KitKat bom, KitKat bom. Au, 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 au. Eban nih. Thalat bom. Isi angkar. Langlai, beku siap langlai. जोङो एबार 25 शॉट्सखौ गावनोसै आरोना माल्टी कलर 25 शॉट्स हेलो होनदो हेपी मामलाय Hello guys. हेपी मामलाय दिनै Happy Diwali. Happy Diwali to फैदो everyone. सियालाय सिया I got put 25 शॉट्स गावनोसै बिदिस नांगौसो बेखौ आराम बिसनोसै 25 लाय नैबे राउन्डआसो थाङो नालाय गोजौआव बिसोर गोजौ थाङो 네, 25 rounds. 그렇지. जाबाय बेनोथ' एसे गोजौ 1 2 자. माबा होदों बेयाव Lagaw! Lagaw! Boria! Woo! 25 ta. Boria, Boria. एबार थालिर बमा गिदिरखौ सावसै गिदिरखौ An saunu gayle tari bumakhौ. Amay मानो गायो दोनखो नोङो? नै थालिर बमाया गिदिरथार वाव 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 सोर बानाया क्रिएसना सोर बानाया सोर बानाया नोंसो नोंसोरनि आगान बाजिनि आगान आवलिनि हेपि दिवाली आं लिरनाय बै बाजिया गोजौ दावखोथारोब्रा औ मानो बिदिखायनोथ' खारदों दहाय नोंना बिदि गावनायखायनोथ' खारजादों जोंना आयंआ बम गावनो नागिरदों आयो बिन्दास गावखायो सयथिबो गैया गैया गोमाना गोमानानै बमाया गोमा ओइ नै दासो गावबाय मेगन गाज्रि जायोलै बेनावबो गोथां खालारावनो सिया माम्मि नै उन्दुनोसो ओंखारबाय नामा नों सिया ना नोंबो थाराबाथि सावनो नों आब'आ जोंना एथम सावनो नागिरदों लागाव
बेलाय माथो गोजोनलाय एसे केबारखौ बिसिनांगौब्रा ना आयंआ एबार एथंगाव नागिरबाय आरो ना जोंनि आयंआ खाथियाव दागारब्रा गोजानाव गारहर गावना गारदेरोसो हरसिं गारहर आंनाव नांगोन होबाय गार आयौ जायगायावनो होना लाबाय हनै आयौ मा जाखो बेलाय जायालै नोंनो होजाया गावनि आथिंखौ गारनांगौ लायो रायलाय दे खेवलाय गावनो नायनो आं आसिखौ दिनै आसिखौ नै आइयाथ' गिखाया मालाय गोजानाव गारहरदो एसे आं नै गाहायाव दं गारहरदो दे नोंहा गावहरदो गोगोम गोमथारो बियो बिलाय दंगासिनो ला दं बेहा आसिबमा गावनाय नायनो लादो खामखानाय बायदि बे थुइ खाम बिलाय बिदिनो जाखायो मारै गारहरगोन नोंलाय अबेथिं नै नै बिथिं गारहरदो उनथिंजाय गारहरदो आयौ हास्लाबाया गारहरनाया आयौ नोंना मारै जाखो मारै सावथाबबाय थाखो मोनसेखौ नोंखौनो गारहरदो आयौ जायगायावनो होनानैसो लायो माबा बेना नोंनि इन्टारेस्ट मोनथारो आयं गावनो जोंना बम गावग्रायानो नै आयंआ देन्जारसो लेजेन्डसो जोंना कालि फुजाखौ जाबाय थाथावथाव ना हालाय खेल लानानै गावबानो जाबाय आरो मोजांथार गावनो दहाय दुखु जालायबावबायमोन नोङो गावनो मोनैयाव एसे गोजानाव गारहर हनै हनै जाबाय गारदो आयौ हाबाब आसिबमाया नै गाहायावनो दं बेलाय बे बुंमाया बेनिफ्राय एथ' बुरजायानो गैलाबो माखासेया गोमादांलै आयौ जायगायावनो होयो जायगायावनो होयो गारदेरोबो